मोर नाम एस बानलु आमार 16 जुलाई 2020 Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटी तो आमार बेटबारी कलेजत गठन करा होइसे तार पिछर परा आमी चुक्तिर होवार पाछर परा आमी आजिलके सब कामखिनि करि पेलाय आमार जिमानखिनि काम थाकी गइसे रिहेबिलिटेशनर परा आमार केस फाइनान्स नन फाइनान्सर परा आमी सबखिनि कामतो आमी करि पेलाय आमार धेमाजी एसपी अफिसत आमी गठाई दिया होइसे तार पिছত आमार फार्स्ट लिस्टत आमार रिहेबिलिटेशनर कारणे भेरिफिकेशन होइसे तार पिছত सेकेंड स्टेपत भी रिहेबिलिटेशन कारणे भेरिफिकेशन करा होइसे तार पिছত निजर निजर थानात आमार धेमाजी डिस्ट्रिक्टत 3टा आंचलिकर परा आमी गगामुख थानार परा आरो सिलापथार थानार परा आरो सिमन सापुरी जनाई थानार परा सबखिनि भेरिफिकेशन करार पाছত तार पिছত आमार धेमाजी हेड अफिसत हेडक्वार्टार एसपी हेडक्वार्टारत सबखिनि कागजतो दिया होइसे दियार पाছত आमी जे जानिब गइसे एटु गुवाहाटी एसबी हेडक्वार्टारत गुसि गल बुली आमी गम पोৱা होइसे तार पिছত आमी रिहेबिलिटेशनर कारणे जिमानखिनि भेरिफिकेशन होय आसे फार्स्टत बि हल सेकेंडत बि हल तार पिছত आजिलके आमी एको तथ्य पोৱা নাই आमार एको लिस्ट आहा নাই आमार धेमाजी डिस्ट्रिक्टर Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटीए आमार इतिया दुख भाग्यजन करिबलगिया होइसे आमी दुख जनाबलगिया होइसे आमार जिमानखिनि पाबलगिया आमार जी संग्रामत जिमानखिनि जी आमार चुक्तिर द्वारा जुति पाबलगिया आसे चुक्तिर जिमानखिनि कि दफा मते काम करिबलगिया आसे चुक्तिर मते आमी पाबलगिया आसे हेइखिनि बस्तुतो आमी पाबो कारणे आमार मनत इतिया बि आशा आसे आशार मते आमी जे आमी सन्तुष्ट पाबो नेকি बा आमी इतियालके रखि आसु जे आमी रखि पेलायो जे आमी आजिलके नाइ पुआ एटुर कारणे आमी दुख हबलगिया बाध्य होइसे एटुके जे आमी कबले बिचारिसु जे Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटी हिसाबे आमी एटुके कबले बिचारिसु जे आमार बीटीसीर CEM चीफ एक्जिक्यूटिव मेम्बार प्रमोद बर सार आरो लगत अखमर हेमंत विश्व शर्मा सारक आमी एटुके अनुरोध करिम जे Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटी हिसाबे आमी एसपेक्शन हिसाबे आमी आजिलके आसनी बा किबा एटा रिहेबिलिटेशन का बा किबा एटा आमी करि पेले खाबलय बा आमी किबा दुकाने हक बा किबा एटा बिजनेसे हक बा एबिला करि खाबो कारणे आमार लरा बिलागे आजिलके एको पोৱা নাই इतुर कारणे आमी आपनालोকক जे अति हुनकाले करि दिबो लागे बुली आमी एटु अनुरोध करिसु जे आपनालोके हुनकाले अति हुनकाले करिबो लागिबो जुदि आपनालोके जुदि अति हुनकाले करि निदिए इतिया 5-6 तारिखत डिसेम्बरत जे दिबलगिया रिहेबिलिटेशनर एटु नोटिस दिया होइसे हेतुर कारणे आमिও जे दुख लागिसे जे আগতিয়াকে হৈ গল आमार धेमाजी डिस्ट्रिक्ट गहपुर और विभिन्न डिस्ट्रिक्टत थाकी जोआ रिहेबिलिटेशनर जिमानखिनि लिस्ट थाकी जोआ এইবিলাক কৰি দিব লাগে বুলি আমি হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰক আমি অনুৰোধ কৰিছো আমি যেতিয়ালৈকে নাপায় আমি এতিয়ালৈকে আমি ৰখি থাকিম আৰু যে আমি কৰিবলগীয়া যে যেতিয়া আমি নাপায় প্ৰতিবাদ কৰা আমি বাধ্যতা হ'ব বুলি আপোনালোকক অনুৰোধ কৰিলো ধন্যবাদ धेमाजी जिल्ला Ex-NDFB वेलफेयर कोऑर्डिनेशन कमिटिया दिनै एसपेक्शननि जानानै जोङो जोबोद दुखु मोनदों खुद्रिदों रागा जोंदों गाबदों दिनै 5-6 डिसेम्बराव रिहेबिलिटेशनखौ होनाय जासिगोन बे हिसाबै जों दिनै धेमाजी जिल्लायाव सासेबो NDFB एसनि लिस्टआ आउट जायाखै बा रिहेबिलिटेशन मोननायनि लामायाव नुवाखै दिनै धेमाजी जिल्लायाव माबोरै निल जानो मोनखो बिटिसिनि बायजोनिखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमोद बर' सार आरो Ex-NDFBनि सिगनेटरि मेलेमजिबि दैदेनगिरि सारमोना मोनफ्रोमबो जिल्लानि Ex-NDFBफोरखौ दिनै समान नोजोरै नायनांगौमोन दिनै मानो उदैनि बिखुंनि सोरखौबा माइगाब जुजाय खालायनांगौ जाखो जोङो जोबोद दुखु मोनदों धेमाजी जिल्लानि Ex-NDFBआ थै जिउ देहा मोदोम दुखु खस्थ मोनाखैमोन नामा
जों बेखौ बुंनो सानोदि आरो सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिटिसिनि बायजोनि रिहेबिलिटेसनखौ थाबैनो मावफुंना होआब्ला जों जोबोद गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लानाय जागोन। प्राइम 24 चेनेलनि गेजेरजों आं भारत सरकार आरो आसाम सरकार आरो बिटिसि सरकार बिथांमोननिसिम आं बेखौसो खोमायाव सोनो नागिरदों जे दिनै धेमाजि जिल्ला एक्स-NDFB वेलफेयार कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै जोङो टटेल जोंहा रिहेबिलिटेसन फैदोंमोन 157 केडार्सनि बिनि गेजेराव दिनै मानि जाहोनाव लाथिख' जानांगौ जाखो बे लाथिख' जानायनि जाहोनखौ आंनो भारत सरकार एबा बिटिसि सरकार एबा आसाम सरकारा सानथामनि गेजेरावनो आं बिनि फिनखौ लुगैयो। मानि जाहोनाव बेफोरबायदि जानो मोनखो खोनानो मोनदों जों दिनै बिटिसिनि बायजोआव थानाय दिनै गवालपारा डिस्ट्रिक्टआ 50% जादोंबा आरो लोगोसे कार्बि आंलंआव सासेबो गैया दिनै गलाघाटआव गैया दङबाबो बट करि बिथांमोना सासे सानै थानो हागौ टटेल लीला जाबाय कार्बि आंलं आरो धेमाजि डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे बिसिनारावबो खमानो दं। अब्ला आं दिनै जोंनि बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि सायाव आं जोबोद दुखु दं। मानोना होनोबा बिथांमोना मानि जाहोनाव जोंखौ माइगाब जुजाय खालामखो आरो लोगोसे बिथांमोना दिनै अलमस्ट बोसोरनैनि खाथियाव जाबाय दिनैसिम दिनै केसआ जाहैबाय जोंना धेमाजियाव दिनैसिम जोंनिनो थानाय जि अर्गें बिथांनि केसआबो दिनै बायाखै। बिथांनि केसआ एफाग्राब गिदिर केस नङा दिनै बिथांनि केसखौ मानि जाहोनाव सिफायनो हायाखै दिनैहालागै दिनै अलरेडि टटेल बिटिसि गभर्नमेन्टआ आरो आसाम सरकारा टटेल प्रेस मिटनि गेजेरजों बुङो फोस्रावो जे केसआनो बायजाबाय होनना दिनै फिसा केसखौनो सिफायनो हायाखै। मानोना बिथांमोना दिनै मोजां मेगन एबा समानै नायाखै नामा बिटिसिनि बायजोनि मानसिफोरखौ दिनै बिटिसिआव बायदों माखासे आरो दिनै थैनायनि बहुद खोथा थाहैबाय मार्टियार्सफोरनि बिथांमोना मार्टियार्सनि फैसाखौबोथ' दिनैसिमहालागै रिहेबिलिटेसनफोरखौ होआखै। बेनिफोरनि जाहोनखौ आंनो सानथामनि गेजेराव बिथांमोना होयोबा आं लुगैयो खोब मोजां मोनो आरोखि सानथामसोनि गेजेरावनो आंनो बिनि फिनखौ नांगौ। मानो होनोबा बे आंनि बिथांमोननि सायाव गाज्रि नोजोर दं आं बुंनाय नङा बिथांमोनखौ आं खावलायदोंसो जे मानि जाहोनाव बेफोरबायदि जानो मोननांगौ। आरो लोगोसे दिनै अलमस्ट 4036 बिथांमोना बुंदों 4036 केडाराव 150 करोड़ टाका सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन जानाय बे सेंसना 150 करोड़ टाका सेंसना अलमस्ट जाखाबाय। दिनै गिबि खेब बे प्रायरिटिखौ मोनदोंमोन बै जोंहा रन्जन दैमारि सार एबा गबिन्द सार एबा धीरेन सार बिथांमोना गिबि खेबाव ओरैनो भट करि 1000सोनि सायाव मोनलांखाबाय। कैलकुलेट खालामदों आं दिनै बिथांमोना 1000सोआव मोनलांबाय आरो दा नै दा फैबाय थानांगौआव अलरेडि 2700 जननि होगोन 5 आरो 6 थारिख खालि। अब्ला 4036 नि बाजेटआ इनक्लुडिं अलमस्ट जाहैनो थाखाबाय 4000 मानसियानो। अब्ला जोंनि बाजेटआ बोरै फैगोन अलमस्ट 150 करोड़ टाकाखौ बिथांमोना रानखानाय बायदि जाहैबाय। अब्ला जों बबेनिफ्राय मोनगोन दिनै कार्बि आंलं एबा जोंनि धेमाजि जिल्ला एबा गुबुन गुबुन जायगानि थालांनायफोरा बबेनिफ्राय मोनबावनायनि राहा दंबावो ना बेफोरखौ गोदानै बाजेट लागोन नामा? दिनै जुदि गोदानै बाजेट हमनांगौबा दिनै 3 बोसोर बोसोर मोनथामनि सायाव नांगोन जोंनो। बेफोरखौ जों मालाबाबो गनायनो हाया। दिनै जों नांदोंमोन जिउ गोमादोंमोन थै गारदोंमोन जों थोरसि गंसेयाव ओंखाम जालायदोंमोन जमा ज' जाजाय ज' जादोंमोन। दिनै बे रिहेबिलिटेसन मोननांगौनि बेलायाव मानो जोंखौ बिथांमोना सासेबो लाफायालासिनो मानो बिदि नासयलांखो? आं बेखायनोथ' गुरैयै खावलायो जे जोंहा प्रमद बर' सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सार आरो केन्द्र सरकारनि जिथुनिखि जोंहा प्राइम मिनिस्टार दं बिथांमोना थाबैनो जोंखौ नायफिनोबा मोजां जायो। मानोना जोंनि दुखु खस्थ' दिनै न' गारबायनानै
खथ' बोसोर बोसोर जुगे जुगे बिदि रायजो जानांगौ जादों हाग्रा हालामाव थानानै दिनै फैफिननानैबो जुदि जों न'खरनि बिमा बिफादों जों जुदि गरसेबो जेबो होफैनो हायालासेनो दिनै न'खरदों बिमा बिफाफोरजों सैया जानायखौ बिथांमोना मा जोंखौ बिदिखौ लुगैजादों नामा ना बिथांमोना जोंखौ राजा लामा जिरायथेनायनि मोनसे लामासो गालांदों नामा गागोन जों गानांगौ बायदि जायोबा जों कन्स्टिटिउसन संबिधाननि गेजेरजों थानानै जों नांफिनगोन बेखौ जों भायलेन्टलि नङा नन भायलेन्टलि जों नांगौबा राजा लामा गाथेनोबाबो जों नांगोन आरो बेखौ मोन्थायखौ जों थै जिउ जोंनि धेमाजि जिल्लायाव जुदि जों बावसोमनो हादोंबा बे नांनायखौ जों जेब्लायबाबो फासौआ जों नांथारगोन जों 157 दं आरो बिटिआरनि बाहेरायाव गुबुन गुबुन जिल्लायावबो माखासे थालायनाय दं बिथांमोनजों जों कनसाल्ट खालामलायनानै जों ज' मोनसे जालायनानै जों बे राजा लामा गाथेनाय लामाखौबो जों हाबाफारिखौबो लागोन आरो आं बारा बुंनो सानला जोबनायाव आं बेखौसो खावलायो दे प्रमद सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सार नोंथांमोना सरकारनि आसनाव थानाय हिसाबै नोंथांमोना गोसोबा थाबैनो खालामनो हानाय राहाया नोंथांमोननि आखायावनो दं बेखायनोथ' आं गुरैयै खावलायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय जाहाथे आंनि बुंनायखौ नोंथांमोना जाहाथे दुखु दामोन आं रायाखै मोदै गनानै आं बुंनांगौ बाध्य जाना फैदों दिनै बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबथ'नाय जाबाय आं धेमाजिनि डिस्ट्रिक्टनि एक्स-NDFB जानानै जों गेजेराव माखासे जों दायो खस्थ' मोनना दङ जों दिनैहालागै जोंनाव केसा बायाखै जोङो केसजोंनो जों भुगिना दङ जोंनाव केसा जि सोलिगासिनो दं दाबो आंना फैगोन डिसेम्बरनि 31आव केस दं खनसे केसाव थांगासेयाव आंना 2000 सामथिं 3000सो थाङो बेखौ आङो गुबुननिफ्राय दाहार दुवार लानाय दं जोङो बेसेबां जों खस्थ'खौ लाबावनो सारमोनना अननानै जोंखौ एसे नायहरदो आरोबाव लोगोसे जों दायो जोङो खस्थ'खौ जोङो सारमोना जोंनि केसखौ सिफायना होगोन जों इखौ आसा थियो आंनि बायदि गोबां केस दङ जोंनि धेमाजियाव दा जोङो डिसेम्बरनि 31आव जों मोनफ्रोमबो मासाव जों 7 जन मानसिया जों थांबाय थानांगौ जोङो गुबुननिफ्राय जोङो दाहार लाना थांनांगौ जायो जों बबेनिफ्राय जों मोननांगौ दा जोंखौ सारमोना एसे जोंखौ नाहरनांगौ जाहाथे जों फारसे जोङो 157आ जों जेबो अनसुंथाइ जों मोनाखै जों लाथिख' जों धेमाजि डिस्ट्रिक्टआ सारमोना जोंखौ आं नायनायखौ आं लुबैयो आरोबाव जोङो मा मावनानै जों जाबावनो जों फारसे जों आखाइनि जेबो खामानि रोङा जों जेबो रोङा जोंखौ दायो जों बायदिखौ रावबो जोंखौ हाजिराखौनो जोंखौ लाया जोंखौथ' रावबो हाजिराखौ जोंखौ लिंखाया जों मा रोंनो माखासे जों जाथिनियाव जोङो बर' माहारिनि जोङो लाइफखौनो जों हगारखानाय जों जाखादों जोङो बेहाय जों हगारनानै दिनै जोङो कम्पिउटारखौनो थुनो रोङो ना माबा मोनसे जोङो खामानिखौनो सोरनावबा जोङो हाजिराखौनो दायो जोंखौ रावबो लिङा सारमोना 5 थारिख आरो 6 थारिखआव जिबायदि माने चेक राननो लागा बे चेक रानैनि आवगोलनो जोंनो फिननायखौ जोंनो हरनांगौ एडभान्स बेखौ जों लुबैयो आरोबाव सारमोना आरोबाव जोंनि केसखौ सिफायना होनांगौ आं केसखौ खोथैनि मिडियानि गेजेरजों इयो बे केसनि धाराया मोनसेया इयो C नं US 220 आरो B 121 आरो लोगोसे अब्लिक A 122 अब्लिक 123 अब्लिक 384 आरो लोगोसे 34 IPC RWC 1030 UP अब्लिक एसेट्रा RDW एसेट्रा 25 1A आर्म्स एक्टर बे केसाव आंना फसिना दं सारमोना आंखौ नायहरदो जोङो रागा जोंबाथ' मा जोङो बहाबा जोङो सोरनिबा जंफाराव जों बारसिनना लानोसो गोसो जाबाय जों जाहाथे मानो होनब्लाखि रावबो सासेबो गैयाब्ला जोङो मानसिफोरनि मोननैयावसो जों दायो इसोरबो मोनाखै होननायावसो जों दायो दं नङाबा जों हारसिंनो जों थैनो गोसो जानानै दं दायो जोंनि बुंनाया बिसिनावनो सारमोना नोंसोरो भिडिअखौ नुनानै नोंसोरो मा बुङो सारमोना गाबोननो 5 थारिख एबा 6 थारिख नुयैनि आवगोल जोंनो भिडिअनि गेजेराव जोंनो फिननाय जोंनो हरनांगौ नङाबा जोंबो आसनिखौ जों सारमोना
जों बेलेग बेबस्था जोङो बोलोजोंथ' जों गैखाया जोङो आयदा जों लागोन सार।